जा मोजाङानो मावनानै जा बरनामानो मोनखायो बेखायनोथ' गाज्रि आखल जानायानो साबसिन दरखार गैयाखै गोजान समफोराव लोगोफोर फैयो दसे आंनि LVL लाइफ स्ट्रिमाव दसे आंनि लाइफ स्टाइल गासिबो
लोगोफोर When? माबोरै थांसै नानांगौ दं थावख्राय नागिर हरदों नामा हराखै गावनो हरफादों गैयैखौलाय मानो हरबावनो होनदोंमोन बथल लाहैथाखैदों जाबाय हरनोसै आरो अजयमोनहानोबो एसे हरनोसै मालाय माबायासो गोरलैयासो ओंखारोमोन गोरान जाबाथाय माबायो गोरायासो ओंखारो मानसिफोरा मोजां पटल जागोन नामा होनदों जायाखौ नायना जानो बुकाव जानोसै दिनै शुक्रबार ना शनिबार सानसे मोनबाथाय शनिबारै थाङो गारि मोनबानो ना बायबाय खोमा हरदों थैनो हरजोब्बाय आरो ओंखाम खुरनायखौ माबा मोननै गासिबो जोंबो बेस्ताबो बायग्लि गेजेर मोनसे उदै मोनसे होबाय इसोरनो गासिबो इयाव नागिर इयाव ओइलाय गेजेरनो दंस' माबा फांगास लायनो थान्दा मा लायनो थांबाय थानो मेंग्रुजोलाय स्क्रिन लायनो माबानो बेलेगा थांगोन आरो ओमफ्राय दै खामसालियाव दङानुलाय बेलेगाव थाङै खामानिखौ थालांबाय दङ मालाय बेयाव बखि जाबाय थानो खामानियाव ओरै जाबाय नोंहा दा बेबायदि डिउटि थांलाय फैलाय खालामबाय थानायनि माबा दङ बखि जाबाय थायो
गामिनिफ्रायसो थांख्लर लाबोदों ओमफ्राय मालायाव लाबोनायबा मनाखौ नुवासै आंनो खांखर लाबोनो नागिरदोंमोन मजा लानायखाय बेखौ एवनायनि दाय जानाय ना मानायबा सासे एवाबा आरो दाय जायो आखाइखौनो ओरै लाबायब्रा बिदि लानानै थांदों फारनैखौबो आरो फैफिननायावबो सोंदोंसो आं गालानि हिनजावखौ लोगो मोनबा हिनजावखौ बुनांगौ रायनांगौ आरो गावसोर बायदि बुख्रुबनानै जानांगौ ट्रेनाव उजिबा आंनायफोरबायदि बिहाव बिखुनजो नांला नङाबा लागिले बिया न'खराव Didam blog मा सिरि सिरि जाखो सिरि जाखो रावबो मेसेज हरैया सिरि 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 दं मा होनाय दिदोम खावैयासो गयबो खावना होनो गियान गैया सानलायलांलायो गयफ्रानो गैया गयबो गैया होननो आं थांलाय फैलाय माबा नागिरबाय दं आं मा टेनसनाव दं रागा जोंनानै दंबाय दं आङो केन्देलालाय नोंजों थांनो ओंखारदों बिदिनो थाङा आं हारसिंसो होनबाय आं सोर फाग्ला 1 मिनिटाव थांनानै आधा घन्टायाव थांनानै माबानो हायो बाजाराव थांना फैनो हायोलै सब समाय रुवाथि बायदि बानायग्राना आंखौ आवगोलनिफ्रायनो ओरैनो होनोनो मानसिफ्रा गथ' ओरैनो होननायखौ मानिनानै थाबाय थानो गुमाया लोमजानानै दंफैयोनो ना माजों गुमाया लोमजानानै दंफैयोनो सेलेनसो आइ दहाय न' खाथियाव अंबारिमोननि हायाव माइ गायनायाव हाग्रा फुनाय हाजिरा मावगासिनो सानथाम जाबायनो न'आव ओंखाम जानो फैनाया मटर पाइपजों दै लोंदोंनो ओंखाम नांगौ आं ओंखाम लानो हायाखै थैसिगौमोन आं रायजो जाबाय जोबासै दैया गिलासाव लोंनो हाया होननानै बुंबाय आं बिदि अकस्मात थाब थाब माने अबेनिफ्रायबा फैबा दैखौ आथुरै लोङो होननानै
Mà bắt cái máy cái này xong rồi hay nữa. Nào sẽ cắn nào Ừ? nào sẽ cắn nào Được. nào sẽ cắn nào Tahu ah. Bisa kan nang dapetin kitu ge sau ko ba. Sen baragan 370 টাকা মানে 190 কবে malah Dubai kan sudah hati diisi. Baik puskal abadeng. Asyik untuk berbagi kali. Puskal abadeng sampai. Ini nanti akses ada. Satu kok dua bener lagi. Ikin boleh zakai. Ini alian yang Tezahürler şüphe beşenle bak. Kausin mayroong sana hindi ya kana rabok sa kana. Uday begrang lay này ra vậy. Uday begrang lay này ra vậy. Uday thân uday prang ra vậy. Hin bay ra vậy. Hamzani gidang lamzani gidang modem ko. Ang ko dan na ni box dia ali. Ini pa indra cloud dia kaya ta vậy. Maya mana bron bosan ilang pangasing pandeng. Los takan asal distakan los lam. Sabai suburinnya bilik langsung. Sini kalau mana ini sengra ko man setik lalang mengkadang. Motor boya mau nukawe. Termain lai batai din masuk mana. Malah bohong sih. Narodan ini hinjau kura. Kedna kita kalam belawe. Akailah nih model asli nager na ini size. Jadi konsumen gerak ketemu pagi bet. Todo ini mobile ko silent wala nang wala na. Kaya pangan sila ilayo ng 5 beso na lagradas ka na. Ano mo kung ka? Biarlah entra. Dengar kan sih? Oh, menurut. Oh, emang tuh.
Tôi không Ai đó. biết rút đâu phẳng lặng. Một bé thần bây giờ. Hả? Hả? Sao? Hả? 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 Hello. That's what I'll pay.